ना नायसै लोगोफोरना जि देरबाय दैया नै बिसिनि थाइजौआ मा अन्थाइ बुख्लालाजोबखो मोननाय ना अन्थाइ बुख्लानाय जाखो मोननायसो थाइजौ गोमोन मोनबाय नै लोमजोबनानै दं औ दानै बिदि मा खालामदों बेनो जाबाय नों सेना बैयाव मावदोंमोन जोंनाव सेनानै लोमजोब्बाय नाया गैयानो मानै बोराय मानै ना फिसायानो गैया मासेबो मासे गलांदों नै नायानो मासेबो नाङाखै लोगोफोर नै ना सल मानै बेल' बोराय बुरै साफा माफा जेबो गैया बेखौनो संजानोसै जोंहालाय बोराय बुरि मानसिफ्रा ड्रेन होनबाय थायोना नै फुख्रिसो दं बिराद गिदिर फुख्रिसो ड्रेन गैया नै फुख्रि गिदिरसो आरामसो जेबो गलाङा बाहाय नै फुख्रिसो आजिखालि बयहाबो फायखाना थायो आरो ओमफ्राय ना सल मासे अलदरजों जानोसै लोगोफोर गोथावनो मेरला फैयो सासे सानै साथाम जाजाया ससेल' जाखायो जाबायहाय ना होसनसै दै होनोसै लोगोफोर ना बाथोन देनोसै एसे मैयानिखौनो जायाखै फ्रिजआवसो सोनानै दोनलाङो सायनानै बेखौ थ्रोबसे नै ओमफ्राय गाहायावनो आराम थायथारबाय आयु नै दांबानो गायो दांबानो गायो लोगोफोर आयदै नैबे थाइसेखौ जानांसिगोन मोजांसिनखौसो नायनानै जानांगौहाय मुदानो गाज्रि आहा भिडिअखौ अन खालामदों होननानै जाबाय थाबाय भिडिअआनो अन नङा खावसे जाखांगुलायबाय मा खालामनो आदैनि आखल रागाया मोथोसो जोंबाय आङो बे ससेखौनो जानानै देखायनोसै आं लोगोफोर आदैसो नालाय केमेरामेना भिडिअ अन जाखानायखौ अफसो खालामना होदों जा गोथाव जाखादों अलदरा
माने मैया थिबखायाव थांदोंमोन जोङो बाजैनाव ओमफ्राय बाहायनो बाजैमोननि थिबखायनि बे बाजैमोननि बारियावनो अलदर बागानजों जि रज'यो ओमफ्राय लाबोबाय आरो बुरजानो जोंबो बुरजा थांदोंमोन नालाय जोंहाबो लाबोबाय थिगसे जोंबाय आं आदैखौ बिदि खालामनां बिदि खालामनो हाया भिडिअखौ ससेल' खालामना होगोन बोरैबासो एखमबा रागा जोङाबाबो जोंनांगौ जाया दा मोनायाव ओंखाम संना हो आंनि भिडिअ गाज्रि खालामना होनायनि आङो जि मोजां होनदोंमोन हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनै गोदान भिडिअ होनलायलायथारदोंमोन फार्स्टनि भिडिअ अननानै जोबजासिम नायलां मालां होनलायलायथारदोंमोन मोजां नोजोरसो नांखो ना माखोब्रा बिराद गोथाव जाखादों ना बाथोनाबो ना सल खर'खौ जाखांजोबलायलायबाय आं थांजा नोङो खामानि गैया दरहां थाम्फैया जोबसिगोन आं केमेराग्राफार माबा केमेरामेन सासे लानोसैहाय सोरबाफोर दंबा बेखारफोर बेथन होगोन आं केमेरामेना बेथना लुबैयो ओमफ्राय बेखायनो जानला मानला खालामनो होयो बेथन होगोन आङो लालां आदैखौ आंनो दिनै सानसे फन दाहरदे नोङो सानसे सोलिया आजों जा गोदै खोथा जौआ